गुड मर्निं लोगोफोर आं दिनैहाय नैबे भिडिअखौ एसे ब्लग टाइप लालांगोन दा जोङो उदालगुरियावनो दङ एक्चुअली ओरैहाय आं दा उदालगुरि नैबे लड्सनिफ्रायनो ओंखारनो सानदों ओमफ्राय दा डाइरेक्टनो आङो एसे बखनायावहाय मोननैसो खोथाखौ सोंलांनो सानदों बिथां NLFBनि बारै कयेकटा बाथ्राखौ ससेब्लाबो ओमफ्राय नैबे दिनैनि दिनाव जे मोनसे गोदान ओंखारबावदों बिनि बारैबो एसे सावरायलांगोन आरो बिसोरो दिनैनि दिनाव मा अबस्था दङ NLFB हिसाबै दङ ना एज ए पाब्लिक हिसाबै दङ बिनि बारै एसेब्लाबो सावरायलांगोन थ' बिदिब्ला जों चलो थांबाय थानोसै आं बखनायाव एसे थांग्रोनि मा सोंनो हायो दिनैहाय हारिनि खोथाखौ एसेब्लाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों थ' बिदिब्ला जों लड्सनिफ्राय ओंखारनोसै देरहासार दङ एनिथिं एमजे ओमफ्राय आरो हारिनि बाथ्रा कयेकटाखौ सोलांबाय थानोसै थ' बिदिबा चलो एक्चुअली आङो बिथां बख'नि न'आव मोनफैबाय रुमावहाय आंथ' बिदिब्ला बिथांनि जों दान्दिसे जों लोगो लालांनोसै एसे थ' जों बख'नि रुमनिफ्राय ओंखारबाय बा रुम माने न'निफ्राय ओंखारबाय बिथांजों जों भिडिअ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय लानाय जायासै मानो होनना बुङोबा माखासे बिहा बादा दं ओमफ्राय बिनि थाखायनो लानो हानाय जायाखिसै थेवबो हारिनि बाथ्रा गोबां खोथा सावरायलायबाय दिनै माबायदि NLFB आफादखौ दाबुनाय माबायदि फेदेरबोनाय बिनि बारै जों गोबां खोथा सावरायलायबाय थेवबो दा जों थांबावगौ नेक्स्ट बिक्रम दैमारि थ' बिदिला चलो अबजेलियन जुनियर कलेज बावहाय आङो हाबदोंमोन दै ओमफ्राय अखा ओरैबायदि हाबायना नैबे आं एसे नैबेनिफ्राय खोन्थागोन ओमफ्राय अखा ओरैबायदि हाबाय नङाला आं सानदोंमोन मा उदालगुरिनि अबजेलियन जुनियर कलेजखौ आङो एसे नोंथांमोननो एसे एक्सप्लर बा खोन्थानो सानदोंमोन दिनै खिन्थु हानाय नंला थेवबो नोंथांमोननो नैबे कलेज ना बेखौ एसेब्लाबो खोन्थालांनायसै बै सिगाङावबो दङ ओमफ्राय थ' बिदिब्ला आं बेनिफ्राय ओंखारबाय चलो अखा ओरैबायदि हाखादों कलेजनिफ्राय ओंखारनानै बे आदैया बे कलेजावनो जुनियर कलेजाव मावोमोन दा बिनि न'आव हाबफैदों जों दान्दिसे ओमफ्राय आदैनिनो फिसाज्लाना बे माबा मोनसे आर्ट बानायदों होनना बुंदों नैबे सासेनि एनिथिं एमजेनि ओमफ्राय देरहासाराबो आखि जानो लुबैदों नामा हाराव मोखांखौ लाना आखि जानो लुबैदों थ' बिदिब्ला जों बिथांनि जाखिनि आर्ट बानाय एनिथिं एमजेनि आर्ट बानायखौ जों एसे नायलांबाय थानोसै चलो जेबो आर्ट क्लासखौ लाखाथाराखैमोन आर्ट क्लासनि आंहा जेबो बिदि आइडिया गैयामोन बाट आइडिया दंबाबो जेनेबा आंना मोनसे साननाय फैदोंमोन आरो है आंनो रोंखायो आं मानो आर्ट क्लासाव थांलायलायनो होननानै बे साननाया एसे दंमोन आरो आंनाव ओंखायनो आं लानाय जायाखै हारसिंनो बिदिनो गोसो होनानै सोलोंबाय ओमफ्राय लासैनो बिदि जालांबाय आरो ओरैनो बावहाय जिखिनि कालार होदों बेफोरो आसामनि मा होनना बुङो गान्दा बे जिनिसा ओरैबायदि दामि जिनिस बेखौ खुनु कालार गैखाथारा आरोखि पेन्सिलजोंनो बोनाय दे बेजोंनो महर होनाया बे धेमालि नङा दा जों साननो गोनां दे बे फंबायना मोनसे चेनेल दं चेनेल नामखौ एसे खोन्थाना होलाय फंबाय आंनि इउटिउब चेनेला FXB आर्ट गेलारि होनो
दा नोंथांमोना नुबाय जानांगौ आर्ट बोनायखौ माबायदि बोयो ओमफ्राय ओरैबायदिखा खुनु मिस्टेक गैया आरोखि ओमफ्राय बे जाय मानसिया आर्ट बे सावगारिखौ बोदोंना खुनु महायबा सोरबा टिचारजों सोलोंहैजानाय ओरैबायदिबो बोनाय बिदि मालाबाबो गैया सोलोंनाय गैया बिनाव ओरैनो बिथाङा माने इउटुबाव नायदों ओमफ्राय सावगारिखौ नायदों बोदों बिदि रोंलांदों आरोखि बेखौ मानिनांगोन ना जायफ्रा दिनै आर्ट क्लास लालायना दिनैसिमबो बेफोरबायदि पारफेक्टनो माने एक्जेक्टनो मोजां आर्ट बोनायखौ नुफेराखै खिन्थु बे फंबायखौबा हले जों नुबाय आरो मानिबाय बिथांनि चेनेलखौ बिथांनि खुगानिफ्रायनो खोनाबाय नोंथांमोना नायहैदो आरो फल' खालामदो थाबनो फल' खालामनानै नायलांदो थ' बिदिब्ला बिथांनि जाखिनि आर्ट बोनाय बेखौ जों खुनु जेबो क्लास लायालाफानो माने क्लास लाथाबनानैहाय बोसोरसेसो लानायनि उनावहाय मोदोमफोरखौ जेनथेन बोनो हागोन खिन्थु मोखांखौ हाहैनाय नङा नों हागोन ना हाया एकदम नाजाथारबाय एसे फैनो हागौदां सेपफ्रा होमब्लाबो पारफेक्ट गोब्राब ओमफ्राय फंबायदो क्लासबो लाया माबो लाया माबायदि फैयो बेसे सानलायनाय बेनि बादै बेनोथ' जोंखौथ' सोंजोबबाय दा गाव गोदो हमबोनाय सिलायफोरखौ नों आखिनो रोंना रोङा दा बायदियाव सिलायनि खोथाखौ बाद दोन सिलायखौ आं हानायबो नङा आं आर्टआवहाय जेबो गैया अनलि मोनसे बुस्थुखौ हायो आं बे बेसर बेगरखौबो हायो आरोखि आं बेखौ हायो आरो बेनि अनगायै आं गुबुनखौ रोंनाय नङा थ' जों साननो गोनां ना बर'फोरनि गेजेरावबो खुनु क्लास गैया बा माबा मोनसे गैयालाफानो जुदि बेफोरबायदि आर्ट बोनायखौ एसे साननो गोनां मानिनो गोनां आरोखि जों सेलुट होनांगोन बेखौ जोंथ' मा जानोल' गोरों ना ओमफ्राय ओंखामखौ जानोल' गोरों ओमफ्राय बानायनोथ' रोङा ना ओमफ्राय दंफांफोरखौबो खान्थालखौबो जों जानोल' गोरों खिन्थु आर्ट खान्थालनि सावगारिखौ जुदि बोनांगौबा बेसेबां सम नांगोन आरो ओमफ्राय थाइजौखौबो जों जानो गोरों ना ओमफ्राय थाइजौनि आर्टखौ जुदि बोनांगौबा जों बेसेबां गोबाव सम नांगोन नङा होमबा थ' जोबजासिम एसे नायलांबाव दा जों ओंखारलांनायसै ना बे न'खरनिफ्रायनो जाय फंबाय आर्ट बोदों खुनु ट्रेनिं गैया खुनु क्लास गैया खुनु मा गैया थ' बिदिब्ला जोङो उदालगुरि फारसे थांफिनलांनायसै चलो अखाया ओरैबायदि हादोंमोन दाननैसो बेखौ आरो जिहेतु ओरैहाय दै गैयाना दैया दाननैसोल' हादोंमोन अखाया माथो खालामनो बोथोर गावबागाव बोथोर ना हागोन आरो थांगोन थ' बिदिब्ला जों आरोबाव बबेसिम सहैनाय जायो बेसिम थांबाव अखा हादोंना थिखोना अखा हादोंना ओमफ्राय दा जोङो उदालगुरियावनो डिस्ट्रिक्टआव दङ दा जों हाबगोन दा बिक्रम दैमारि ना बयबो मिथिगौ बिनि उनावनो दान्दिसे हाबलांनोसै जिहेतु जों उदालगुरियाव फैदों जेला बिनि बाथ्रा बा बिनि खोथाखौ जों खोनाबाय थायो थ' बिदिबा चलो बिथांनि उनाव अखाबो हाबाय थ' बिदिब्ला जों बिथांजों न'आव हाबनोसै चलो गोबां जायगा गिदिंबाय बखनाव हाबदोंमोन माखासे खोथाखौ सोंनो हाबदोंमोन नाथाय बियो कयेकथा जाहोननि थाखाय बियो खोन्थानो हायासै आरो बिहा मिडियानि एसेब्लाबो गोजानाव थानो गोनां जादों बिनि उनावहाय आरोबाव बिनि खाथियावनो मोनसे स्कुल दङ बे स्कुल खाथियावहाय बे स्कुलावनो खामानि मावग्रा सासे आदै बा जों बिदा लिङो ओमफ्राय बिनि फिसाज्लाया ओरैबायदि आर्ट मोजां बानायो ओरैबायदि नोंनि सावगारिखौ नुयोब्ला ओरैबायदि मोजां बानायो बे गथ'आ MA फरायबावनाय दै ओमफ्राय बियो दिनैसिमबो खुनु आर्टनि क्लास लायाखै मा लायाखै ओरैबायदि पारफेक्ट बानायोना बिनावबो दान्दिसे हाबबाय फैयै फैयै आरोबाव नैबे बिक्रम लास्ट बिनाव कयेकथा बाथ्राखौ जों मोनथिनानैबो मोनबाय थ' लोगोफोर आं बिनि अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ बहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन